हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरटिभि ब्लग चेनेलाव फिन खेबसे बरायबाय आसा खालामो नोंथांमोना आरटिभि ब्लग चेनेलनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनलांगोन फैदो बिदिब्ला जों दिनै मा खोन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै फार्स्ट टाइम बे चेनेलाव जोङो रिएक्शन भिडिअ बानायनो नागिरदों बेबो बि बयसनि फैनो गोनां र शर्ट मुभिनि ट्रेलारखौ नोंथांमोना नायलांबाय थादो फैदो बिदिब्ला भिडिअखौ नायग्रोनि औ सानसुन बेखिनियानोमोन माबायदि एक्साइटेड बहुत एक्साइटेड नायनो थाखाय आरो जोबोद मोजां ट्रेलारावनो एसेबां मोजां नांदों आरो नुजोबबाथ' बहुत मोजां नांगोन दा जि नुदों बेयाव सानसोरां खाख्लारि नोंथांमोना नायो आगोलाव नुखादों जानांगौ बिथांमोननि भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना नायोना नाया मिथिया दा आनबिटेबल तामिल कोरियान वारियर्स बिथांमोना एक्शन भिडिअ बानायो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बेयाव बे भिडिअ डाइरेक्शन होनायाबो सानसोरां खाख्लारि जाय दा आनबिटेबल तामिल कोरियान वारियर्सआव खामानि मावलांनाय बिथांमोना जेरै क्लिन्टन बसुमतारी बिथांखौबो नुनो मोन्दों भिडिअआव बिथांमोननि एक्शना एकदमबारे खातारनाक जाखायो आसा खालामो बिनिफ्राय मोजांसिन बानायगोन बिथांमोना आरो मोजांसिन जाखागोनबो जेराव बि बयस दङ बिथांमोननि एक्शन भिडिअखौ नायाखैबा खेबसे नाय ओरैबायदि मोजां बानायो माने बिसोरनि केमेरा एंगल बेनिफ्राय एडिट एक्सप्रेसन गासैबो नायनो गोनां आरो बेयाव दा ट्रेलाराव जि नुदों गासैनोबो एक्सप्रेसनफोरा सब मोजां गोजा जि नुदों बि बयसनि खोथाखौथ' मा बुंबावनो बिथाङा ब्लगावनो जिबायदि बानायो आरो बेथ' मुभिबावसो माबायदि जागोन आंथ' माला 7 जुलाइ जागोन बेखौसो नेबाय दङ नोंथांमोना गासैबो नाय आसा खालामो गासैबो नायगोन आरो बिथांखौ सापर्ट खालामगोन जोंनि बर'नि गेजेराव बिथाङानो 1 मिलियन साबस्क्राइबार मोननो हानाय इउटुबारा जि रावजोंनो बानाया मानो हिन्दी दोंबाबो जियानो जा बिथाङा सासे बर'आथ' बर'नि फिसा गासैबो सापर्ट खालामलायनांगौ बिदिनो बर'जों बर' आसा खालामो थाबनो नुगोन आरो नोंथांमोनाबो बारा गोबाव नेनो गोनां जानाय नंला नुसिगोननो 7 जुलाइ जासिगोननो आरो जोबनायाव जोंनि रिएक्शन होनाया बोरै जादों नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय जायाखैबाबो बुंबानो जाबाय जों सुद्रायनो नाजागोन आरो उनाव एसे मोजांनिख्रुइ मोजां लाबोनो थाखाय नाजागोन जोंबो बेखिनियानोसै उनाव लोगो मोनफिनगोन बाय बाय